लोगोफोर हेलो एसबी ब्लग नि नायगिरि नोंथांमोन आङो मोनसे फिसा स्टुडिय'नि सेटआप खालामगासिनो दङ निजेनि आखाइजों उफाय गैया गोरिब इउटुबार एन्ड माबायदि जायो नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो लास्ट टाइमाव स' नैबे आंनि आखायाव दङ पोस्टार कालार केमलिननि स' नैबेजोंनो आङो इउटुबनि लग'खौहाय पेन्ट खालामनो नाजागासिनो दं एन्ड एक्चुअली आई एम नट अ वेल आर्टिस्ट अब्लाबो ट्राई खालामदों माबायदि जायो नैबे ब्राश स' लेट्स गेट स्टार्टेड एंड फाइनली आंनि लोगोआ एसे जाबाय कमप्लीट एसे कमेडि टाइपनि जाबाय अब्लाबो जासाबबाय आइनिफ्राय चेनेलनि नाम बेनि कमप्लीट बेनारिंखौ गाबोन खालामगोन सानडे नालाय गाबोन फ्री दङ स' गाबोन सानसे बेखौ डिजाइन खालामनानै फाइनल कमप्लिशन जाजोबोब्ला नोंथांमोननि सेरावहाय मोजाङै डिसप्लेखौ लाबोनानै गोनां बर्तमान माखासे आपडेट्स होनो गोनां दङ दावराव देख्रेब सार आयंआ जोंहा फिन जाथायखौ होफिनबाय जिहेतु राजु नार्जारि बिथाङा माखासे एलिगेसन लाबोदोंमोन सोरखौबा एमपि मासिनिफ्राय बोख्लायगोन बा एसटि सार्टिफिकेटखौ बिथाङासो केन्सेल खालामगोन बायदि बिथाङा बुंनाय बायदिखौ खोनानो मोन्दोंमोन स' बेनि फिन जाथायखौ दावराव देख्रेब सारा लाबोबाय नैबेनि माखासे फिनजाथायनि क्लिप्सफोरखौ नोंथांमोना नुबायानो जानांगौ अब्लाबो आङो नैबेनि उनाव नेक्स्ट भिडिअ लाबोनो थांगासिनो दङ आं डिटेल्सै सावरायलांगोन आरो बिजेपिनि बर्तमान जि जोंनि बिटिआरआवहाय माबायदि गोहोम खोलैनो थांगासिनो दङ फैबाय थानाय समफोराव आरो थारैनो नैबे एक्सेप्टेबल जागोन ना जाया जिहेतु जोङो गोलाव सम आन्दलननि गेजेरजों बिटिसि सुक्ति बिटिआर बिदि जोङो मोन्दोंमोन स' नैबेयावहाय माबायदि जानो थांगासिनो दङ बेनि बागै एकदम कमप्लिट डिटेल सावरायनो थांगासिनो दङ नैबेनि नेक्स्ट भिडिअआव स' स्टे टिउन स्टे आपडेटेड एन्ड मोनसे आपडेटबाव नेक्स्ट भिडिअआवहाय जिहेतु सावरायगोनबो माखासे खोथाखौ लानानै आरो नोंथांमोननि जिहेतु रायजो राजाफोरनि कमेन्ट्स हरनाय नैबेखौ बेनि रिडिंखौहाय लाबोनो होननानै सानदों स' स्टे टिउन स्टे आपडेटेड लोगो मोनसिगोन थाबैनो